खुलुमबाय स्टुडियाव दं आंकिलिका आं ब्रह्म UPPL मानसि खावनानै दोनखुमानानै दाबि धमखि होनानैसो सरकारखौ दादों मानसि खावनानै दोनखुमानानै दाबि धमखि होनानै हमख्रबनानै सिख्रबनानै असांबिधानिक अगणतान्त्रिक भाबै बे सरकारखौ दादों BJP सरकारा BTC खौ सिलिंखार खालामनोसो पलिसि खालामदों BTC खौ सिलिंखार खालामनो थाखाय BJP आ हासार दै जगायगासिनो दं बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर बाथ्राया BPF नि बारग' MLA हितेश बसुमतारिया बुंदों नि जाति दानायनि हानि रैखाथिनि जेबो गैला सक्तिखौ दोनना BTC खौ हायोबा स्क्रेप खालामनोसो पलिसि खालामबाय थानायखौ नुयो जों बे BJP सरकारखौ आरो बिथांमोना बेवहाय हासार दै जगायदों हासार दै जगायदों बे UPPL दला BPF नि बारग' MLA हितेश बसुमतारिया आरोबाव बुंबावदों दि हाग्रामानि सरकार थानाय समाव BTC आव जौगानाय लाबोनो हादों नाथाय UPPL नि सरकार थानाय समाव मानो हायाखै बिथाङा आरोबाव बुंबावदों दि BPF आ गाव हारसिङैनो सरकार दादोंमोन BPF नङाब्लानो BJP आरो कंग्रेसआ आसामाव सरकार दानो हायामोन जायनि थाखाय थांनाय 15 बोसोराव लामा दालां फरायसालिमाफ्रा गासैबो जाफुंजोबदोंमोन प्रमोद बर' नेतृत्वाधीन सरकार UPPL बिथांमोनासो BJP नि समर्थनाव सरकार दादों BJP आ लुबैबा जागोन BJP आ लुबैयाबा जानाय नङा आरो नेशनेल दल NDA नि खोथाखौनो बुं हायोब्ला बिसोरो नोंजों लोगो लानानै सरकार दागोन जेला गावहा शक्तिशाली जागोन नोंखौ जोना गाहरगोन नोंखौ स्क्रेप खालामगोन बे दलखौ NDA नि नेचारा बेनो बिदि जाबोबाय थादों अनायनो अल इन्डिया लेभेलाव नायोबा बिभिन्न स्टेटआव नायोबा जों बेखौनो नुयो जोंनि उद्देश्यखौ जाफुंहोनोब्ला जोङो बे ओनसोलनि जायगानि एक्चुअल परिस्थिति आरो एक्चुअल समस्याखौ लानानैसो राजनिति खालामनाय जोंनो मा नांगौ दिनैथ' बुंनो थांबा हारि दानायनि जाति दानायनि हानि रैखाथिनि जेबो गैला सक्तिखौ दोनना BTC खौ हायोबा स्क्रेप खालामनोसो पलिसि खालामबाय थानायखौ नुयो जों बे BJP सरकारखौ आरो बिथांमोना बेवहाय हासार दै जगायदों बे UPPL दला हारसिं बेसे देरहादों खालि 11था देरहादों 12थायाथ' नों देरहागोन नोंनि सरकार फैबाय जेला आरो सरकारखौ बोरै दानाय मानसि खावनानै दोनखुमानानै दाबि धमखि होनानै हमख्रबनानै सिख्रबनानै असांबिधानिक अगणतान्त्रिक भाबै बे सरकारखौ दादों बिदि सरकार जायो बे गणतन्त्र जादों नामा बियो बेखौ आसामनि रायजोल' नङा गासिबो दुनिया मिथिगौ आरो BJP आ बेखौ खालामो जिहेतु बिसायख'थिया नोंथांमोननि बे ओनसोलाव जिहेतु तुंग भाबै जाबाय थादों जों नुनो मोन्दों जे NDA नि जे एलायन्स बिथां UPPL नि गोबां दैदेनगिरिफोरानो आरो गुबुन फारसे जों नोजोर होयोब्ला BJP नि गोबां दैदेनगिरिफोरानो AGP नि गोबां दैदेनगिरिफोरानो सिडली चिराङाव बे समाव बिथांमोना न' लुफैदों गोबां समावनो बिथांमोना बिसायख'थियाव बाहागो लाबाय नुनो मोन्दों नाथाय नोंथांमोननि खायसे दैदेनगिरिफोरा बे समाव नुनो मोनाखै जेरै रियन दैमारिखौ नोजोर होयोब्ला जोङो आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ नोजोर होयोबा मानि थाखाय आं बेखौ बुंगोन BJP फ्राथ' सिगुन बायदि फैसिगोन दा बाहाय AGP फ्रा सिगुन बायदि फैसिगोन हाग्रामानि दिनाव बेवहाय उन्नयन जानो हायो नोंथांमोननि दिनाव मानो जायाखै जों हारसिं सरकारमोन जों गोहो गोरामोन जों नङाबा आसामाव सरकार दानो हाया कंग्रेसबो BJP बो जोंनि दाबि पत्रफोरखौ जिखुनु खोथाखौनो मानिनो गोनां जायोमोन जायनि थाखाय 15था बोसोराव बिनि लामा दालां स्कुल इन्स्टिटिउशन्स एनिथिं गासिबो जाजोबदों खारना बियो दिनै मा होनो जुदिहे जोङो बेवहाय रिडिलिमिटेसन जानायनि उनाव 15था जुदि MLA सिटखौ जों आखायाव लाबोनो हायो आसामा जोंनि आखायाव गामोननो मोसानांगोन दानिफ्रायनो आसाम एसेमब्लिनि बे प्रस्तुतिया BJP नि खर'आव हमदों बे बुस्थु बेखौ आं बर' रायजो राजाखौ बुंदों बेनिफ्राय साबधान जानायनि दरखार दं दिनै जोंहा अस्तित्वनि संकट
जातीयनि संकट जोंनि जितु बिटिसिखौ बासायनायनि मोनसे संकट अबस्था फैदों बिनिफ्राय दानो साबधान जा आरो उनाव आय होनना बेखौ लाब गैया बेखौ आरो नागिरना मोनफिनानै बेखौ दा खोथाया जाहैबाय जोंनि रिहनमोननि खोथा बुंदों जों मैया गासिबो फैदों सारा पार्टिनि जथ' गिदिर गोलाव एक्स मन्त्रि एमएलए दानि एमएलए एक्स इएम जिएम बेफोर फैजोबदों जों मैया रायलायदों दिनैनिफ्राय जोंनि अभियाना स्टार्ट जाबाय दिनैनिफ्राय आराम्भ जाबाय